हेलौ खुलुमबाय बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दा आंनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायहरनाय जाबाय। दिनैनि भिडिअ'आ एसे टपिकनि सायाव जागोन। माने टाइप इंराजिनि होनबाय आरो सिखावफोरनि थाखाय आरो दा माखासे मानसिफ्रा दा जोंनि ट्रेनिं माबायाव आरोना अफिसाव फैदोंमोन बियो मैया फैदोंमोन बे मानसिया। ओमफ्राय दाना गावहाबो बिदिनो ट्रेनिं लानो होननानै फैनाय बायदि जादोंमोन बियो। मोनायावहाय बिदिनो क्लास लाबाय बियो। मानसिया जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनिमोन। चिरां डिस्ट्रिक्ट अखिगुदि खाथिनि बे मानसिया। दा गोजोन इसवारिनो होनदोंमोन आरो बिनि नामा। दा ओरैबायदि मानसिया फैनानै बियो मोजां दिन्थिफुंलाबाय सिङाव गामिनि मानसिफ्राथ' मिथिखायो नालाय आरो गामिनि मानसिजों ट्रेनिंआव होगासिनो आरो ओरैबायदि जादोंना बियो फैबाय फैनानै जोंनि ट्रेनिं होनो होनना फैदोंमोन आरो दाना मोनायावबो क्लास लाबाय बिदिनो रायलायबाय मोजाङैनो थाबाय। दाना जाखां लोंखां थाबाय जों जयैनो मोनासि बाजार खालामहैदोंमोन आरो बाजार खालामखांनायनि उनाव जोङो बिदिनो दाउ बायदिसिना बेदर लाबोलायनानै जोङो ज' ट्रेनिं अफिसावहाय संनानै जाबाय लोंबाय लोगोसे ओमफ्राय मोनायाव बिदिनो उन्दुनायनि सम जाबायमोन आरो उन्दुनायाव समावहाय दा बियो जाहैबाय रत्नेस्वर होननायनिफ्राय जोंनि बेटा जायो आरो बेयो जुनियर गाइस जायो बियो बेनि मबाइलखौ आरोना बियो मोनानि समावनो माने बे मबाइलखौहाय लानानै आरो बे रत्नेस्वरनिखौ बिनानै माने दसे ओरै गाव इउटुब नायनो ना मानो होननानै बिदों आरो नायनानै लोगोसे बिदिनो बेबो मोजां नालाय मोजां होबाय आरो मबाइलखौहाय होनानै बिदिनो लकटक खेवनानै होलायबाय लकखौबोथ' बियो मिथिबाय दाना नायबाय थाबाय दाना नायनानै दा जोङो गाइसफ्रा बादा होखाबाय आरो सिनियरफ्रा बादा होनायाव बियो सिनियरनि मबाइलफोरखौ दांनो मोना होननानै बादा होखादों आरो जोंनो बे गोदाननि सिगाङाव ओमफ्राय ना बे उनावहाय बिदिनो बुंजाबाय नालाय दांनाय जायासै आरो ओमफ्राय दाना बेयो मानसिया बिदिनो ड्राग्स बायदिसिना लाबाय थाखाय जाहैदों गामियावहाय आरो लोगोसे रियेलि श' नुबाय थानाय जादों मैयाबो ड्राग्स माबानासो फैखानायमोन आरो बियो दा बेफोरबायदिजोंनो गावहाथ' गोदाव सोराव जाबायना बिदिनो ड्राग्स सोबग्रा बिदिनो गान्जा सोबग्राफ्रा माथा फाग्ला जायो बांसिन मानसिफ्रानो बिदिनो गोदाव सोराव आरो सोरबा बायदि आरोना दा सोरबा नङा बिदि फाग्लाबाबो बेफोरबायदि आरो लोगोसे बियो दा मबाइलखौथ' सेरबाय आरो बेथ' लकखौ मिथिखाबाय नालाय दाना मा जाखो मोनायावहाय गाव बिनाय बायदि जाबाय आरो बिनानै थांबा बिनानै माने बे रत्नेस्वरनि मबाइलखौ लाबाय आरो बेयो लानानै बाहेरायाव थांनो होनदों आरो बेयो माने पेसाब एबा लेट्रिनाव थांनो होनदोंमोन खोमा बेयो जोंथ' रुमा आलदा आलदासो थालाय लायो नालाय बिसिना रुमाव नैबेहाय ओमफ्राय जोंना नैबेथिं आरो जोंना नैबे सिङावहाय बिथिं सोरखौ अके सार दा बिदि जादों आरो लोगोसे बेबोथ' बिदि थांनो होननायखाय मोजां नालाय मोजां बे मिथियामोन आरोना रतेसना बेफोरबायदि जाहैदों मायो जोंबो बांद्राय मिथियामोन मरनिंआवसो मिथिदों लोगोसे बिखौ लाबोग्राया जाहैदों
मिथिसार ब्रह्ममोन आरो बेयो गावसोरनि गामिनि साहानि खान्दुंदां लोगो मोनलायनानै गावनो बुंदोंमोन जाहैदों आंबो नोंसिनि ट्रेनिं सेन्टाराव थांनानै ट्रेनिं हैनोसै मानोसै गाबोन फैखानोसै मानोसै सिगाङावबो खनसे बिदि होनखांखाबाय ओमफ्राय मैया फैफादों जाहैदों बे मानसिया ओमफ्राय लाबोफाबाय बेहाबो बिदि दाना बे रत्नेस्वरा बारस'नाय बायदि जाबाय आरो रत्नेस्वरा बिनि मुंखौथ' हरदोंमोन नालाय दा लगखौ मिथिबाय बियो दाना बिनि गोसोखौथ' जों मोनथिजोबाखैमोन ओमफ्राय नाथाय बेथ' बिदिनो सानना थाखाबाय मबाइलखौथ' लगथ' मोनथिजोब्बाय आङो गाबोन सोरां गोथोंसैल' होननानै दाना मा खालामखो बे खारखुमाबाय आरो फुङावनो जों सिखारस्लाबनो मोनैनो बिदिनो बाहेरायाव फैबाय फैनाय नामैनो बबेजों थांखो फात्ता गैला आरो दा बेग लाबोदों बे बेग फिसानो बेखौबो लानानै थांबाय गावनि जुथा दं आरो दा जुथा थालांदों जुथा बोरायनो दा ओरैबायदि मानसिफोरा बिदि जायो नङा होनबा दा मबाइल मालिका सिन्था दुखुजोंनो बांद्राय गोबाव जायाखैमोन आरोना बे मबाइल बायनाया मास मोनसेसोल' जादोंमोन बेबो खस्थ' खालामनानै बियो खामानि मावनानै हार्डवार्क खालामनानै बे गाव गोलोमदैखौहाय हायाव फसरनानै बियो बायनाय जादोंमोन आरो ओरैनो मानसिफोरनि बायदि बिमा बिफानिफ्राय मोननाय नङामोन आरो बियो दा गथ'आ बिराद हार्डवर्क मानसि हार्डवार्क मेन आरो बियो धैर्ज गोनां लोगोसे मा गावखौहायनो खामानियावहाय नांथाबहोग्रा मानसि आरो बेनिखायनो बियो बायनो हादोंमोन खामानि मावनायनि गेजेरजों बे खस्थ'नो दा बेफोरबायदि आरो दा बेफोरबायदि खस्थ' मावनायनि फिथाइखौनो बैफोर हिंसा मेगन गोसाफोरा जेनेबा बेफोरबायदिनो सिखाव दाखायतफोराथ' मिथिया नोंनि दंनाय गैयि बेफोरबायदि आरो दा बेफोर हिंसाफोरा दा मिथिया हसियानो बिसोरो ब्लड लाना थांनाया बिराद गाज्रि जादों आरो आंनि थाखाय बे दुखुनांथाव जानानै फैदों मानोना बे जाहैबाय दा आफसुस बियो मबाइल इउस खालामनो मबाइल बायनो गोदानसो लाफेराखैमोन दा बेफोरबायदि आरो मबाइलखौहाय बेनिखौ अना खाना लांनाया बिराद गाज्रि जादों आरो दा बियो गावहा गोसोआव बिराद आघात बायदि जाबाय आरो बेहा रागाबो जोंबाय जेनेबा मानो बेफोरबायदि खालामनांगौ मालायनि मबाइलखौ दा गावहा बिराद गोसोआव दुखु मोनदों आरो बेयो दा बेबो बिदि खालामनो नाङामोन दा बेथ' मिथिफेराखै दा डाइरेक्ट बिसोरथ' सिखाव मानसि नालाय जेनेबा लाना थांखायो आरो बेफोरबायदि आरो मबाइलखौ लानानै ब्लड थांबाय ओमफ्राय मा होनदों जोंथ' फन बुदोंमोन नालाय फन बुनायाव नै बेवहाय माबायाव दङ ओजोंहाय खासिखुथियाव दंनो अबेबा साफागुरियाव दंनो दसेनो होनहरो गसाइगाव मोननोसै गसाइगावआवबो मोनबायबो होनलालाङो बिदि होननानै फन हरदोंमोन नालाय जोङो नागिरनाय समावहाय ओमफ्राय मा दाना थगायहरबाय थायो आरो बिदिनो बबावबा दं बबावबा मायाव दं दसेनो न' मोनहां जाबाय बिदिनो हाग्रामा ब्रिज बारलांबाय बेफोरबायदि खोथा बुंदोंसै आरो बै लोगोफ्रा फन हरदोंमोन नालाय आंबो खोनाखादों खोनानाया एसे दा बेफोरबायदि लोगोसे मा दाना उनावहाय मा जाखो बिदिनो फन हरबाय थाबाय नालाय जोङो जोंनि सिनियर सुबुंना दा बेवहाय दा हैफिनगोन आङो मागोन आरो होननानै बुंहरबाय आरो दा फैफिनखागोन आङो होननानै बिदि होनहरखाबाय ओमफ्राय दाबो नै दासिमबो सफैनाय जायाखै आं भिडिअ खालामनायसिमाव आरो दाबो आं मर्निं टाइमाव खालामगासिनो दाबो सफैयाखै आरो फना ओमफ्राय दाना बिदि थगायहरबाय नालाय गिखाबाय आरो बियो जोंनि सारमोनाबो रायहरदों नालाय एसे नों दाबो गसाइगावआवबो मोनहैयाखै बे खाथियावनो दं होननानै दा बिदि रायहरबाय नालाय जोंथ' मिथिखायो एसे एनै दाथ' लकडाउन बोथोराव बबेबा फुंजा मुथि मरनिं टाइमाव गारि मोननांगौ बबे गारि थांनो बिलाय दा बे ओरैनोथ' जानला मोनला बे लंजार गारियाबोथ' लांफाखाया बिदिनो जानला मोनलाखौ बेफोरबायदि बिदिनो माल रोगाग्रा गारिफ्राबो ओरैनो जानला मोनला लांफालाबायखाया आरो बिदियाव गियो नालाय बिसोरबो ओरैनो सिखाव दाखायनिफ्राय एसे बि केयारफुल थाखायो ओरैनो दा बेफोरबायदि आरो लोगोसे बेथ' जाबाय दाना बिदि फन हरजाबाय थाबाय नालाय दाना मा फनखौहाय सुइस अफ खालामना लाबाय आरो बे दासिम बुबाय दाबो खेङा दा बेफोरबायदि आरो न'आव बिदिनो दा खोनानाय मथेबो आरो सोरबा बिब'नि ना सोरनिबा मबाइलखौ लानानै लाबोदों जाहैदों लाबोना फाननानै जादों जाहैदों दा बेफोरबायदि आरो दा थिग गावनावथ' बिदिनो बेफोरबायदि हुदाया जाबाय थाखामोन नालाय ड्राग्स लाग्रा मानसि थाखा फैसा नांगौ बिदिनो फैसा थाखा नांगौखायनो बिदि मबाइलखौ सोरनिखौबा लालायबाय लाना फाननानै बिदिनो सोबलायबाय जालायबाय लोगोफोरजों बेरायलायबाय बेफोरबायदियैनो
बे मानसिया दिन थाङो आरो बेफोरबायदि ड्राग्स मानसिफ्रा माखासे मानसिफ्रा दा ओंखायनो बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव थानांगौ जोंनि बर' मानसिफोरा आरो दा बेबो बर'आनोखा थेवब्लाबो आरो जोङो सांग्राङै थानांगौ बेफोरबायदिनि गोजाननिफ्राय थानांगौ आरो जों मानोना बेफोर जाहैबाय माने देहानि थाखाय हानि जिनिस अंग हानि खालामग्रा जिनिस आरो फिउचारावहाय नोंखौहाय दुरबल खालामनानै बोराय बुरै समावहाय नों गोबाव सम थांना थानांगौ खम जायो। दा बिदिनोमोन दिनैनि भिडिअ'आ बिराद बिदिनो दा मबाइल मालिकआ दुखु जानानै दङ न'आवहा आं दसे खोन्थाहैनि र' नै हेलौ लालु इधर देखो ओरैनो हरलाय ओइ कालु दा बिदि आरो ओरैबादि गादा मानसि थायोना आं थांगासिनो दं हेलौ कमिंग में किधर गया नैबेनिनो मबाइला अन्थाव बाथाव दा हार्डवार्क खालामदोंमोन बेस्रा बियो मास मोनसेल' जादोंमोन मबाइल बायनाया ओमफ्रायहाय बे दाथ' बियो मबाइल बाहायग्रा नालाय दा बेफोरबायदि आरो दा सेरनो हाखुसथाबाय आरो इउस खालामनो नै बेयाव सियाराव फुथुलायदोंमोन जोङो बे बेदरुमावनो नैबेहाय बेनाव मबाइलनि प्राइसआ आरो रेसा बिदिनो 9,000 बेसेबांमोन आरो 400 ना 500मोन आरो बिदि लानायमोन आरो दा बांद्राय दामनि नङामोन मथा मथि जों जेनेबा लाफेरै मानसिफोरनि थाखाय इसिबां थाखा फैसाफ्रानो जेनेबा बुरजा होनजायो आरो जों गैयैफोरनि थाखाय बेनिखायनो बेफोरबायदि आरो दा दिनै भिडिअ'आ एसेनोसै आरो लोगोसे लास्टआव आं रिकुइस्ट खालामगोन जाय मानसिफ्राना आंनि भिडिअ'खौ नायदों जेनेबा बेफोरबायदि मानसिफ्रा दङबा लोगोफोरनो शेयार खालामलायनानै होगोन जाहाथे बिदि खालामनाङा आरो भुलावबो बेफोरबायदि आरो लोगोसे लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव लोगोसे शेयार खालाम लोगोसे मा आंनि चेनेल फैदोंबा बयबो साबसक्राइब खालामनानै होलायबानो जाबाय दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै